10 थाखोनि फरायसुलि निजोरा कछारिया गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दं। बाक्सा जिल्ला गोबर्धना पुलिस थानानि सिङाव थानाय आइ लाभ इउ बाजार साखाथि अक्सिगुरि रिजार्भ बान्दोगुरि गामिनि आला कछारिनि उन्दैसिन फिसाजो निजोरा कछारिया थांनाय दान मोनसेनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। मख'जाथावदि निजोरा कछारिया नरखारिजा बिजनि हायार सेकेन्डारि स्कुलाव थाखो 10 आव फरायगासिनो दं। नखरनि रांखान्थियारि हालोदा जोबोद लोरबां जानायनि जाउनाव निजोरा कछारिया हाजिरा खामला मावनानैब्लाबो थाखो 10 सिम फरायगासिनो दं। बिफा आला कछारियाबो जब्रायाव गोग्लैनानै दं। बेनिखायनो नखरनि मोसौ बोरमा फाननानै दिनै निजोराखौ जेसेबां हागौ नखरनि सुबुंफोरा डक्टरनो दिन्थिदों। नाथाय दिनैनि दिनाव नखरनि रांखान्थियारि हालोदा जोबोद गाज्रि जाना फैनायलाय नखरनि सोद्रोमाफोरा राहा गोथे जानानै दं। जायनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय हेफाजाब मोननो थाखाय हास्थायदों नखरनि सुबुङा। रायजो राजाफोरजों लोगोसे आथिखालनि बिटिआर सरकारनि फारसेबो बेरामजों भुगिनांनानै थानाय उन्दै फरायसुलि निजोरा कछारिखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय राङारि मदद मोनगोनखौ मिजिंथिदों दुखुथिया नखरा। बेनिखायनो रायजो राजाफोरा थाइसे थाइनैब्लाबो राङारि अनसुंथाइ हरनो थाखाय निजोरा कछारिनि बिब' मैनाथि बसुमतारी 6002846609 बे फन पे नाम्बाराव नङाब्ला QR कड स्केनारनि गेजेरजों मदद हरनो हागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।